जोंनि ट्राइबेल युथ्स आरो स्टुडेन्टफ्रा प्रटेस्ट खालामनाया एबा ट्राइबेलनि जानानै बर'नि जानानै बाथ्रा बुंनाया गसंनाया गाज्रि जादों। हाग्रामाया एसटि होगोन होननानै भट बिनायखायनोथ' दिनै बियो मा होनो मिन्थिबायना हाग्रामा सार बिथाङा मा होनो हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल सो इन अनदार वीडियो सो गिबियावनो गासैखौ खुलुमनाय जाग्रोबाय मा भिडिअ सिडिअ होबाय थायोखाय सालायफोरा गिदिंनो नागिराखै नङा होमबा तो गोबावनि उनाव मोनसे आपडेट लानानै फैदों तो दासान्दि मा सोलिबाय थादों नोंथांमोना निश्चय बुजि मोनो एसटि होनायनि सायाव बिथां नेरसोन एक्टरा मा होनना बुंदों आरो बिबोस बिथाङा मा होनना बुंदों भिडिअखौ नायोब्ला निश्चय बुजि मोनगोन तो नायलांदो बांद्राय गोलाव खालामबाय थाया नङा होमबा आं बिदिबो भिडिअ सिडिअ होबाय थानो मोनाखै तो आं जेनेबा बे भिडिअखौ आपडेटखौ मोननानै जेनेबा रागा जोंनाय आंबो रागा जोंनो ओंखारदों जेनेबा भिडिअखौ नायलांदो होमबाने मोजाङै बुजि मोनगोन नङा होमबा चलो नायदो। जुदि गाबोन एबा फैबाय थानाय समाव जुदि गुबुन हारिनो एसटि होयोब्ला जोंहा मा जागोन? जोंनि इडुकेशननि खथा, जोंनि जब रिजार्वेशन, स्कलारशिप आरो पलिटिकल रिप्रेजेन्टेशन बेफोर गासैबो उइक जालांजोबगोन, लोरबां जालांजोबगोन एभरि साइडनिफ्राय। लोरबां जालांब्ला मा जोबस्रांनोबो सम नांनाय नङा, जोबस्रांजोबगोन। अब्ला जोंनि ट्राइबेल युथ्स आरो स्टुडेन्टफ्रा प्रटेस्ट खालामनाया एबा ट्राइबेलनि जानानै बर'नि जानानै बाथ्रा बुंनाया गसंनाया गाज्रि जादोंना मोजां जादों? जुदि नोङो रियेल ट्राइबेलब्ला, नोङो रियेल बर'ब्ला बेखौ मोजां जादों होनना बुंनांगोन आरो आवगायबोनांगोन। नोंबो ट्राइबेलनि जानानै बाथ्रा बुंनांगोन एबा प्रटेस्ट खालामनांगोन। बिनि जायगायाव जोंनि सानैसो बर' सुबुंफोर आरो बर' लिडारफ्रा मा बुंदों? उल्था सोंखारिनो हमदों। होमबा बिसोरखौ जों मा बुंनांगोन? बिसोर होमबा ट्राइबेल नङा, बिसोर ए आव थानायखौनो ट्राइबेल नङा, सोरबा बि आव थानायखौ ट्राइबेल नङा, बिदिथ' जानो हाया। जोंनि सिनायथियानो ट्राइबेल, जों बर' ट्राइबेल। अब्ला जुदि बर'नि जानानै आरो ट्राइबेलनि जानानै बाथ्रा बुंग्रा मानसिखौ जुदि गाज्रि सोंखारिनो हमदोंब्ला एबा इनडाइरेक्टलि दम होनो हमदोंब्ला स्टप खालामनो थाखाय, इयुनाव खिन्थु बर' जानानै एबा ट्राइबेल जानानै बाथ्रा बुंग्रा सासेबो ओंखारनाय नङा, सासेबो बर'नि जानानै गसंग्रा मानसि नागिरना मोननाय नङा। अनलि गावनि लाबा लाबनि थाखायल'सो बाथ्रा बुंग्रा मानसि ओंखारगोन बेबायदिबा फिउचारावबो। बेबायदि खालामोब्ला जोंनि उन जेनेरेशनखौबो गाज्रि गिख्रंथाव लामाथिंसो लांनाय जाहैगोन। बेनिखायनो ए बि सि डि ग्रुपनिसो होननायखौ स्टप खालामनांगौ। जों ट्राइबेल माने ए निबाबो ट्राइबेल, बि बाबो ट्राइबेल, सि ग्रुपनिबाबो ट्राइबेल। जुदि नों ट्राइबेलबा ट्राइबेलनि बाथ्रा बुं, प्रटेस्ट खालाम, जोंनि हारिनि थाखाय, फिउचारनि थाखाय। आरो बेयो नोंसोरनि थाखायबो मोजां, जोंनि बर' लिडारफोरनि थाखाय मोजां, मोजांसो जागोन थारमाने। नङाब्ला जोंनि मोनसे समाव मा जाहैगोन? जोंनि बर'नि MLA, MCLA, मिनिस्टार, चिफ बिदि जों सासेबो नुनो मोननाय नङा, जों जोबस्रांलांजोबगोन। बेनि थाखायनो आङो जोंनि बर' लिडारफोरखौ जोंनि प्रटेस्टआव गाज्रि सोंखारनायखौ स्टप खालामनांगौ होननानै आं सानो। गोजोन्थों। हाग्रामाया एसटि होगोन होनना भट बिनायनि बिखय मा बुंनो सानो नों आगैसना? हाग्रामाया एसटि होगोन होननानै भट बिनायखायनोथ' दिनै बियो मा होनो मिन्थिबायना हाग्रामा सार बिथाङा मा होनो जे एसटि होनायाव जोंहा जेबो बादा गैया, किन्तु बे एसटि होनाया ओरैबायदि जानो मोननाय नङा जायफोरा एसटिखा
बिसोरो जा लस जानो मोननाय नङा इखौ मानो होनदों मिथिबायना बियो बैनि थाखायनो गावनि फिउचारखौल' सानदों बियो जों एसटी जोंनि थाखानायनिफ्राय सानाखै बियो जों दा एसटी स्टेबल जाखानानै दं बेफोरखौ सानाखै बे सानिखायनो बैफोर बाथ्राखौ होनदों जाहाथे बैफोरबो इखौ नायनो बाया माने भटखौ होबाय थायो बिनोनो बैनि थाखायनो बिसोरो पलिटिक्स गावनि लाबालाबनि थाखाय बेफोरखौ बाहायगासिनो लिडारफ्रा मानो दिनै सासेबो गसंथानो हायाखै सोरबा सासे फैदोंना सोरबा सासे ससियेल मिडियायावनो फैना बुंफैदों बा अपेनलि प्लेटफर्मफ्राव फैनानै अहायबा बुंफैदों जानो बुङाखै रावबो बुङा आरो इमान इजिलि बुंनायबो नङा मानो होननानै बुङोब्ला नन एसटीफोरनिफ्रायबो भट लागासिनो आरो गाव सिटआव जिरायनानै दं आरो बियो मानो जेनेबा एसटी दा थाखानायफोरा जाहाथे लस जाया मानो होनदों मिथिबायना बे जे एसटी जाय थाखानाय बिसोरबो जाहाथे इनि एगेन्स्ट जाया जानाङा आरे भाई एसटी होयोब्ला लस जागोन एसटी होयोब्ला जों सिमिलारानो जाबायना जबनि खोथायावनो जा जायखिजाया बिथिंनि खोथायावनो जा हायार देन जोंनिख्रुइ जुदि मोजां बेकग्राउन्डनिफ्राय फैयो बेवहाय जों अबभियासलि नन मोजां बेकग्राउन्ड मोजां जायगानि स्टेबलनि मानसि नङा जोङो जाय दानो एकदम आनस्टेबल बेराद दा जायफोरा एसटी जानानै दं आनस्टेबल जायखौ जोङो नुनो मोनो मेगनजों सिदा कुकुर बिबयस हारिनि थै सोबग्रासो बियोनो हारिनि थै सोबनो जोङो हारिखौ फानाखै आरो फाननायबो नङा उनफ्राव आरो दायो आङो ओनथला नोंनि बागै मिथिबायना दा आङो एकदम नेगेटिभलि थट्स लाबोनो एकदम सानाखै आरो आङो रिक्वेस्ट खालामो सोरनिबा जुदि आङो गोसोखौ हार्ट खालामदों एकदम रिक्वेस्ट आरो दिनै दाबो होनगोन मानसिफ्रा एबसु दा बिखौ होननायनि एबसु आङो बै समाव होननायनि एकदम एगेन्स्ट आंनि एकदम एगेन्स्ट एकदम माने इयो मानो होननांगौ खिन्थु कन्टेक्सखौ बुजि मोनाखै दा दिनै मिथिबायना दिनै नैबे समाव एबसुआ मोनसे पार्टिजों थांना थाहैनायनि थाखायनो दा नैबे जाय पार्टियाव सिटआव जिरायनानै दं बेसोरजों एनसिक लानो हायाखै बेसोरजों रायलायनाय सुबिदा गैया दिनै आं बैखौ गिनानैनो बै समाव होनदोंमोन जे इदि दा थां अननानै एकदम बिदि एंगेज जानानै दा था डाइरेक्ट हाबनानै दा था बेखौ गाराय हानायाव संख्रि सारलाना होनाय बायदि मोननानै मानसिफ्रा आंनि सायाव एकदम दाबाब होदों साला बियो बिपिएफनिफ्रायसो आं होनगोन दिनै हाग्रामा सार बिथाङा गाव जा डिसिसन लाबाय बे डिसिसन लानाया गोरोन्थि आरो बिदि लाबाय थायोब्ला बेनि फिथाइया गाज्रि जागोन बर' स्टुडेन्टफोरा बर' यांगस्टार्सफोरा ओरैनो जिरायनानै थानाय नङा बा एसटी यांगस्टार्सफोरा गासैबो ओरैनो जिरायनानै थानाय नङा एकदम इजि नङा इयो आरो इजियै जे जोङो सोरनोबा एसटीखौ होनोसै होननानै होगोन बे मालाबाबो जानो हानाय नङा